फुजा खालि हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे बरायनाय जाबाय गोदान एपिसोडआव एसे मानसिया गगा मोनना दं ओंखायनो माथोआ बेलेग खोनादों सप्तासेसो जाबाय गगा मोननाया माने लोमजानाय गगा मोननाय माखासे मानसिफोरा बिदिनो जागासिनो दिनै माने खाथा सिबिं गोदान खाथा फोनायाव दिनै एम्फौनि मुलि होनो नागिरदों जेनेबा जाहाथे माने एम्फौआ गोदान गायदेरनाय सिबिंखौ नस्थ' खालामनो हायै बायदि मोजां सिगां माबादो नांबावगोन थांनाय बोसोरनि बायदि जोगोनार होबाय ओमफ्राय बियो मानलानानै नै साङाव आरो माखासे फिसा दंबावो देरबाथाय बेखौ खासिगोन बेफोर माखासेखौ दासोल' खानाय बे मने आल्फा प्लास साननो थाङोब्ला आजिखालिनि मैगं थाइगंनि दामाबो खम नंला जेसेबां हायो जानायखिनिखौ जुदि जोङो न'आवनो गायनानै लानो हायोबा जोंनिया खरसा पातिफोरा एसेमान खम जायो आरो जेनेबा नोंथांमोना जुदि बिजनेसनि थाखायबो जुदि मैगं थाइगंखौ जुदि फाननायनि थाखायबो जुदि गायनो नागिरदोंबा नोंथांमोना माबाफोर आइडिया नांगौबा नोंथांमोननो एसेमान आं जेसेखिनि हायो आं एसेखिनिखौ होनो नाजागोन नोंथांमोना आइडियाखौ लानो थाखाय आंनि इन्सटाग्राम एकाउन्टआव डाइरेक्ट DM खालामजायो इन्सटाग्राम एकाउन्टनि लिंकआ भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट मेसेज DM खालामजायो दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव आरो जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम गोजोन्थों जै बर' हारिनि